आफादनि केडार होननानै ओरैबायदि सास्ति होफादों डिसेम्बर एफाबां गोजांनाय बे समाव जों समान समान बेखौ आथिं आखाइ खाफाजोबनाय गरसे गावबोबा नै सार बेथ' आलदासो होनना बुंबा लगे लगे ख्राम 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 जोंखौ गावफ्रामजोब्बाय खेमाव लां होननाय साहाबनि हिन्जावा 4 मास प्रेगनेन्टमोन आरो बिदि बिसोर नैबे 4 मास प्रेगनेन्ट गोनां रिमोनला साहाबनि हिन्जावा जोंजों समान समान खस्थ'मोन। आफादाव माला थाङामोन खोन्थागोन 2002 थांदों 2003 नि 1 जानुवारियाव ट्रेनिं बेनिफ्राय नै बेफोरजा मा साननानै आफादा हाबामोन? आं बिराद मोजां साननानै आफादखौ बिराद मोजां साननानै थांदों दाबो मोजां मोनो दाबो आफाद होनबाथाय बिराद मोजां मोनो डिसबेन्ड जादों होनब्लाबो माने गोसोआनो मानिया बै समखौसो गोसोखाङो सिलाय लानाय दाथ' नै सिनेमा शुटिंआवनो न'आवसो थांनो बालायलाङो जाय हक नोंनि रलखौ सोंनो थांला आङो दिनै नोंसोर आफादाव मा थांखि लानानै हाबहैयामोन ओमफ्राय नों दिनै आफादाव मा मोनखो आरो लोगोसे रायजो राजानो नोंसोरनि NDP आफादा बा नोंसोरनि नङा जोंनि NDP आफादा मा होफैनो मा फोरमायगोन? आफादाव थांनायनि थांखिया जाहैबाय आंहा उन्दैनिफ्रायनो मोनसे थांखि दं जि जायो जाया जिखुनु जाया मानो मोनसे बर'नि मोनसे संगठन बा मोनसे आफादाव आंहा मावनो बिराद गोसोखा आरोखि ओमफ्राय गोसोआव मा जाखो जेब्लानाखि सम सफैयो बे समाव आरो जों थांनो रोंबाय आरोखि आफादाव बेनो बिराद मोजां मोनदों आफादाव थांनानै जोंनि बर' जाथिया दि बेबायदि आफाद थानानै बेबायदि एसे गोजौ हाजोआव मालाय रायजोनि हाजोआवदि बेबायदि बर'फ्रा बिदि आफादाव नांनो थाखाय बिदि थाफैदों बेफोरखौ आं मोजां मोनदों फैनो बाखायोमोन जोङो ओरैबायदि हमजादों भुटान अल क्लियार अपारेशनाव थेवबो जों जेननाय जायाखै मोजांसो मोनो आरो दिनैसिमबो मोजां मोनो। आच्छा भुटाननि एटेकखौथ' नों मोनदोंमोन? मोनखादों दा औ गावजानो मोनाखै आइ मानो गावजायाखै LMGजों ओरैबायदि गावदों जोंखौ खिन्थु जोंनियाव जों आफादनि हिन्जावफोरनाव सासेनावबो गुलि नाङाखै ओरैबायदि जोङो बासायदों। आफादनि लेडिस आर्मिफ्रा साबेसे थैफेराखै सासेबो थैफेराखै जेन'बा गावसोरनि माखासे उसुबिदानि थाखाय बिसोरो माखासेया सारेन्डार जादों बेखौ जों बुंनो हागोन खिन्थु सोरबाया बुंनो थाङोबा बे मिस्टेक जागोन आरोखि जोङो मालाबाबो आर्मि पुलिसजों जों गावजाफेराखै हमजादों जोङो भुटानाव खिन्थु जोंनावथ' दा मुभियाव नोंसोर दिनै जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 आवहाय जे बे शुटिंखौ लानानै बा माखासे जाथायखौ लानानै नोंसोरो दिनैहाय भिडिअ खालामबाय बा नोंसोरनि गोसोआव माबायदि मा होनना बुङो फिल फैदों मा बुंनो थांला खुसियानो ओरैबायदि खुसि जेन'बा जोङो दासिमबो नांग्रायावनो दं बेफोरबायदिसो मोनगासिनो आरोखि मानो होनोबा जोंनि बर' समाजयाबो जोबखायाखै बेनि थाखायनो नांबावनांगौसो मोनो निजे जि फिसाय दङ बा गथ' गथाय दङ बेखौ जेबो आन्दाजखौ मोना जै शुटिंआव फैबाय ओरैबायदि बै समाव नांखानाय बायदिसो मोनगासिनो आरोखि जोङो हाग्रायाव दंखायो बायदिसो दासिमबो दा इन्डिया गभर्नमेन्टआ मोनसे दे फोसावदों बा 4 लाख होनायनि खोथा होदोंमोन बा गोबाङाबो मोनबाय गोबाङाबो मोनाखै दा बिनि गेजेराव नोंबो सासे एक्स NDP नि सासे केडार हार्डक'र केडार नोंबो गुलि अरनानै समायखिरा लानाय बावहाय नोङो दिनैहाय बे 4 लाखखौ बा 4 लाखखौ इन्डिया गभर्नमेन्टआ फोसावना होनायखौ नों मोनदों ना मोनाखै? मोनदों मोननाया औ काफोर दाननानै थांनो हायो इण्डियान आर्मि भुटान आर्मिजों नांलायनानै फैनाय जोंखौ ओरैबायदि सास्ति होदों 16 तारिखआव हमनानै 25 तारिखसिम जोंनो ओंखाम गैया दै गैया फाक्का न'आव ओरैबायदि सास्ति दोनदों सेस खोथायानो सेस खयदिन ओंखाम मोनजालाफानो थादोंमोन नोंसोर भुटान जेब्ला भुटान एटेक जायो एटाक जाबाय ओइदिनखालि एटाक जानायनिफ्राय 15 तारिखनिफ्रायनो जों ओंखाम गैखाया खयदिन मोनजायाखै बेखौ हिसाब खालामदो 15 तारिख माबा 25 तारिखसिम 15 25 10 ओरैबायदि थान्दा गुसु जायगायाव जोंनो उनावहाय जानो होदों आर्मिफोरा गावसिनि ओंखाम जाखोन्दाखौ एफा ओंखाम गेसावखौ होदों आरोखि जानो लायोबा जोंनो खुरैसे फिसा होबाय जानो लायोबा जों गेसाव मोनामनानै जों जानो हायाबा जोंखौ रायदों। इण्डियान आर्मिया मा होननानै बुङामोन जेब्ला नोंसोरखौ फार्स्ट टाइम हमजेनो? इण्डियान आर्मियाथ' बे समाव आङो उन्दैबो नालाय बिनिफ्राय सेहेरा पाथियाबो आलादा आंखौ
नोङो इण्डियाननि नङा नों भुटाननिनो होननानै आंखौ बिराद माबा खालामदों आरोखि ओरैबायदि सोंनाय फिननाय अनदोंबो आर्मिफ्रा खमला फिथाइ जेरै जेरै दौखोमादोंबो उनाव जाहोदों औ बिराद गाबबायना जोङो हमजानानै खानानै दोनजानानै 32 जन लेडिस आर्मि हिसाबै सोर दंमोन लेडिस आर्मि हिसाबै जोङो मिथिसुलि हायना आं इनिफ्राय फेमिलिफोर 7 दंमोन आरो फेमिलिया सोर दं फेमिलिया माबा लम्बु सारनि हिनजाव सासे बेना फिसाला 2 बोसोरनि दङ ओमफ्राय गयां सारनि हिनजाव दङ बिनिया फिसाजो 2 बोसोर इनिफ्राय माखासेखौ बावबाय इनिफ्राय जिखुनु फेमिलिफ्रा 7 आरो 7नि बिथोराव माबाया जोबथारनायाव मोनसेल' खोथा सोंनो लुबैदों दिनै नोंसोर हाथियार लानानै बर' रायजो राजानि थाखाय नांनो होननानै सानसे समाव गावनि बिमा बिफा बिदा फंबाय नङा होमबा बिसोरखौ नागारनानै हाग्रायाव थांदोंमोन दिनै बर' रायजो राजानो दिनै NDFB हिसाबै मा होफैनो हाखो हाया बेखौ लिडारफ्रा मिथिगौ बिनिफ्राय जोंबो लाजिबाय आरोखि जायफोरा जोंखौ बिराद सापर्ट खालामदों बै समाव बैफोर बिराद दुखुआव दङ जों बिसोरखौ जेबो सुबिदा मोनफायाखै बायदि मोनदों आरोखि मानो होनोबा जोंनो आंखाल जोंनो जेबो सुबिदा गैयाबा बै सापर्टार मानसिफ्रालाय मा मोनबावनो आं बांसिन मोननायखौ नुफेराखै आरोखि जायफोरा मेजर बिराद जोंनि सायाव खस्थ' खालामनानै होदों बैसोरबायदि मानसिया जों 4 लाखखौ मोनदोंबाबो बिसोर बांसिनानो मोनाखै बेनो दा बिनि सायाव मा खावलायनो बिसिनि सायाव आङो माखासे जायफोर मोनाखै बिथांमोननि सायाव सरकारा होनो सेस्था लानांगौ आरो बिथांमोननोबो नायै मानो होनोबा मुंख्लं न'खरनोबो दासिमबो होबोजोबाखै जोंनि मेगनावनो जोंजों लोगोसेनो थैबोनाय गोबां दङ दिनै जोङो सिनेमा शुटिं खालामदों बेहाय जोङो गोसोखांबाय थादोंसो माखासे जोंनि लोगोफोर थैबोनाय आलाय सिलाय जाबोनाय जोंहा दा नुहुरफिनजोबो आरोखि बै समनि माबाखौ जाथायफोरखौ रोमै ओरैनो माबा हिसाबै पिक्चार हिसाबै देखायनो हायाबाबो जोंनि गोसोआव जानानै थाजोब्बाय औ मोनथिनाबो मोनबाय दा बारा खोथाखौ सोंनो थांला आङो माखासे बाथ्राखौ सोंना थाङोबा गोबां दुखुबो नाङो गाबनोबो ओंखारो ओरैबायदि खस्थ' मोनखादों गाव जानायाव खारनायावबो ओरैबायदि खस्थ' मोनखादों नोंसोर बे भुटान एटेक समावहाय जेनेबा थिग बिदिनो फुंनि समाव 9थासो सम जोङो बे समाव ओंखाम जाखांजोब्बाय ओंखाम जायाखै फुंनिसो जादों फुंनि ओंखाम जाखांबाय 7थायावनो जायो नालाय औ 7था मानि बेयाव जाखांनानै जोङो फलेन जोबखांनानै इनिफ्राय जोङो माखासे फिल्डआव बिदिनो ओइदिनखालि बेदर जानो होननानै बेदर रानबाय थानायावनो गुलि गरसे गावगोरबाय आरोखि ओमफ्राय जोंनि सारमोनबो दङ इनिफ्राय थिउ गरसे गावबाय नालाय नै सार माबा गावबाय होनना बुंबाय आं ओमफ्राय दाना लिडारफ्रा होनबाय जोंना सारमोनहा ओइ भुटान राजाया लामा गावफ्लंदों होनबाय आरो गरसे गावबाबा नै सार बेथ' आलदासो होनना बुंबा लगे ख्राम जोंखौ गावफ्लंजोब्बाय खेमावनो बिदि जादों आरोखि ओमफ्राय जोङो जाय जेरै हागौ एरै फेमिलिफोराबो गावबागाव गथ' गोरलै लायै खारबाय सासेनाथ' 3 मास गथ' बिनिया हायला सार होननायनि फिसालामोन फेमिलि इनिफ्राय सासे रिमोनलां होननाय साहाबनि हिनजावा 4 मास प्रेगनेन्टमोन आरो बिदि बिसोर नैबे 4 मास प्रेगनेन्ट गोनां रिमोनलां साहाबनि हिनजावा जोंजों समान खस्थ' मोनफादों बेखौ मानो होनोबा आफादनि केडास होननानै ओरैबायदि सास्ति होफादों डिसेम्बर एफाबां गोजांनाय बे समाव जोंजों समान बेखौ आथिं आखाइ खाफाजोबनाय जादों आरो दा नों मा मावनानै जायो ओरैनो आयु दा मावनानै जानायाथ' जेखौ जाय जे खामानि होयो बेखौनो जों गोबां मालायनि न'खरावबाबो मावनो गोनां जायो बिजनेस हाजिरा मुजिराबो मावै गैया जेबो मावै गैया जे समाव जेखौ लोगो मोनो बेखौनो मावो गबिन्द बसुमतारिनाव थांफेराखै थांदों थांनाया मा होनो जागोन र' होनो माबा मोनसे फेरेंगानाव थाङाखै फेरेंगानाव थांदों बेबो थांबाथ' मोजां रायलायो दा गावसिनि गोसोआव मा साननाय दं सारमोननि गोसोआव बुंनो हाला थ' लोगोफोर नोंथांमोना गोलाव खोथाखौ मिथिबाय माखासे बाथ्राखौ आं सोंनो सानाखै सोंनोबो सानला आरो सोंथ'लाबो दुखु नाङो आंनो दुखु नाङो खारन आंनो बे बिथिङावहाय
खस्थ' मोनबोनाय मानसि हिसाबै आङो माखासे बाथ्राखौ सोंनो थाङाखै सिम्पोल बिथाङानो जाबाय बि सिंखावरि थ' दिनैनि भिडिअखौ बे हाग्रा गेजेरनिफ्रायनो दोनथ'नाय जाबाय